Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय. बयखौबो good morning. नै दायो न'आवहाय जानो मैथ्रु फिथाइ हानो नागिरदों, माने मोदोमफुल फिथाइ. आरो बै थास' दंफां दं आरोना, मा थास' होनोथाय मिथिया, जा गिदिर जाखादोंमोन आरो. नै दानिया मोदोमफुल फिथाइखौ हानबाय आइयाहाय. जा फिथाइ थायनानै दंखायो, बुरजा मानि दंमोन, बेखौबो फानबाय खावसे. नै जोंहानि आरो लाइ बागान, लाइ लाफा दुन्दिया गासैबो मैगङानो दंफ्रामजोबो आरोना. मैद्रु जानो होननानै खाबाय, माने खायाखै, माने फुदोंसो आरोना, एसे गेसें खालामनानै होदों, माने मैगङा गुबुंथार नालाय. जेबो मुलि होआखै, अर्गेनिक आरो माने गोबोरखि हासार होनाय आरो, गोबोरखि गोरानहाय बुथुम बुथुम सालिनानै सारनानै होदों आरो. नै बयखौबो हाय होनबाय आङो. दानिया एसे मामाजों हेल्प खालामना होनोसै, फुनानै होनोसै. नायलांबाय थादो नोंथांमोना, आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंबा. गुबुं जाना दं आरोना. बे माने मैगंफोरखौ बेफोरबायदि न'फोराव गायनानै जानांगौ आरोना, देहाफोरा मोजां जायो. मानो होनबा दानि जुगावथ' मैगंफोरा बांसिनानो मेडिसिन मुलि बिदि हासार होनाय जासोयोना. बाजारफोराव फाननायफोराबो माने न'आव गायनानै जायोब्ला देहाफोरा मोजाङै थायो. लोमजानायनिफ्राय बायदिसिना बेमार आजार जानायनिफ्राय माने गोजानाव थायो आरोना. लाइ लाफा मैद्रु गोथाव जानो होननानै खाबाय आरो, माने खनसेबो जाखायाखै नालाय, एबारसो फार्स्ट टाइम. दुन्दियाबो एसे गिदिर देरबावनांगौ, थेवबो जाजानाय जाबाय आरामसे. खिन्थु लाफाया एसे गेसें जाबाय आरोना, फोबावनांसिगोन आरो लाफाखौ. नै दा जोङो फुगासिनो मामाजों आंजों. नै दा लाफाया एसे गिदिर गिदिर जादोंमोन, बेखौ खाबाय आरोना मामायाहाय. नै दहाय आरो मोदोमफुल फिथाइ हाननाया, बेखौ सान्द्रिया जोबोद मैला हो, बेखौ नायनाङा. मानो होनोबा माने मैथ्रु फिथाइया, मोदोमफुल फिथाइया मैला नाङिनि थाखायसो आरो. नै एसे मोनबायमोन मोदोमफुल फिथाइयाबो. नै लाइ लाफाखौ सायनानै लाबाय आरोना. नै बेलासे मोना जानायखाय जोङो सकआवहाय माने आब'जों आंजों साहा लोंनो थांनो होननानै, माने साहा लोंनो लुबैनानै आं आब'खौ लिंदोंमोन. बे साहा लोंनो थांसै आरो. नै एसे आयनायावहाय एसे स्टाइल खालामबाय आरो, गावखौ नायबाय माबायदि नुयो. साइसथ' नुखाया नालाय, समायनाबोथ' नंखाया नालाय, थेवबो खुसि खालामबाय आरो, एसे इन्ट्रेस्ट खालामबाय आरो ना आयनाजों. सकआवहाय सहैबाय जोङो. माने बे बाजैयाहाय, माने बे दखानावहाय साहाखौ जोबोद माने गोथाव फुदुङो आरोना, लोंनो माने लोंबाय थाथावथावहाय. ओंखायनो गोसोखांबानो लोंनो थाङो. नै आंना साहायाबो सफैबाय. नुनायावबो नै 10 रांनि साहा होनदो जोबोद गोथाव आरोना. नै अखानायै गुड मर्निं जाबाय. मर्निंआवहाय आं नै बेदर संनो नागिरदों. नै बेदरखौबो बारा मोजां लाबोनो रोङासै बाबाया. नै इथिंहाय आं सारायखौ एबा लराखौ जाननानै लाबाय, अराव संनोसै होननानै. इथिं नै फुलकबि आलु मुला बेदर, बेजों मिक्स खालामनानै आं अमाखौ संसै आरोना. नै थावखौ एसे गुदुं खालामनानै लाबाय. मबाइल हमग्राबो गैयाना, आं एसे दोननानै माने होबाय आरोना. सामब्राम होबाय आरो सामब्रामखौ माने दसे एवफ्रानानै, एसे खामफ्राम एवनानै माने फानलु आरि देनायखौ, सामब्राम देनायखौ होबाय आरो. नै बेदरखौ एसे एवफ्राबाय दानिया. थावखौबो बारा बुरजा होआखै. नै बेदरखौ एसे दोनबाय हांनानै जानो होननानै, दुन्दिया सामब्राम गोथां होनानै जानो होननानै. नै दा आं बेदरखौ एसे खोबलाय बोखांलाय एवख्रबनायनि उनाव नै माबा होबाय आरोना, रबनायनि संख्रि होना होबाय एसे. हालदैखौबो एसे होनानै होबाय, जाहाथे मोजां कालार जानायनि आरोना, रं जानायनि.
खोबलाय बोखांलाय माने नायलाय एरलाय खालामनानै एसे एवख्रबनानै माने दै एसे होबाय माने दैजों एसे एवख्रबनानै माने बेखौ मोजां खालामना लानोसै आरोना जाहाथे बेदरा मोजाङै मोनो। नै एसे दैया रानबाय दै राननानै दानिया मैगं हाना लानायखौ ओंख्रि हाना लानायखौ होबाय आरोना मोजाङै एवख्रबनोसै बेखौ एसे मैगं ओंख्रिफोरा गुरै जाजासिम एवख्रबहाय बिदिनो 10-15 मिनिटसो एवख्रबनोसै आरोना खोबलाय बोखांलायहाय ओमफ्राय नैथिंजाय आरो मैगं फोबावनो थाखाय मामाजों बाबाजों माने जायगाखौ साफा खालामगासिनो दं आरोना जायगायाथ' बहुद दं जोंहाना मैगं फोनो थाखाय नाथाय सान्दुंआ एसे खम नाङो आरोना न' खाथियाव औवा आरि दंसै नालाय गामि गेजेर नालाय ओमफ्राय सान्दुंफोरा एसे खम नाङो आरोना नै बेदर हांनानै जानो थाखाय बेदरखौ साफा एसे सुनानै रुनानै लाबाय आरोना आङो एसे नै दानिया बेदरखौ एसे एवख्रबै मोनसिगोन बायदि जाबाय नालाय नै गारामायाबो नै दानिया मोननायनि दै होना होबाय आरोना मोनजासे दै होखासिगोन बेखौ खोबनानै होसिगोन मोननायनि दै होखाबाय आङो बेयावनो मस्ला मस्लिफोरखौबो एसे होखाबाय एसेबांबो मस्ला मस्लि होआ आं माने सिम्पोलसो संखायो नालाय खोबना दोनसै आरो बेखौ नै दानिया बेदरखौ हांनोसै आङो सामब्राम पियास होनानै दुन्दिया होनानै जोबोद गोथाव जानोसै आरोना जोबोद लुबैनानै दंखायोमोन नै माने बेदर हांबाय थादोंमोन आं बेदरखौ हांनानै माने खावसेखौ लाबाय आरिबाय सम बिदिबा नायलांबाय थादो नै आंनि ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय माने मोनबायानो होनजायो आरोना दुन्दिया होनोसै एबारो दुन्दिया होना लाबाय संख्रिखौबो एसे सानायनानै लाखाबाय आङो एबारो मोनबाय आंनि ओंख्रिया जा गोथाव नुखादों ने बरिया गोथाव नुखादों अमा बेदरजों माबाजों जानो लुबैना दोनखायोमोन नै बिथिंजाय रेडि खालामना लाबाय बेदरखौ नै भिडिअ सिफ्लेनायखौ आं देखायबाय थायासै हो नै आरो ओंखाम जानोसै आं दानिया नै जानो लाबाय आं ओंखामखौ थिंजाय बेदर दङ लेस्रा फ्राय दङ माने भाजि जानोसै आं दानिया ओंख्रिया जा गुदुंमोन नालाय आखाइया खामलालायसिगौमोन आरोना जानोसै आयु जा गुदुं नै जानोसै जाबाय जोबोद गोथाव जाखादोंमोन आरोना बरिया मोदोमफ्रु दाबायदिनिथ' दुन्दिया होनायजों माजों ओंख्रिया बिराद गोथाव जाखायो नै थिगजाय माबाखौबो बेदर हांनायखौबो जाबाय ओरैबायदि गोथाव जाखादोंमोन नोंथांमोनाबो संनानै जानानै नाय जाय जाना नायाखै फुलकबि आलु मुला लगायनानै अमा बेदर लगायनानै जानानै नाय बिदिबा भिडिअ आंनिया बेखिनियानोसै स' नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय